इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि 1 पेटरनि 5 बालाबनि 9 सिरियावहाय जोंखौ बुंदों फोथायनायाव गोगोम जा आरो सैताननि जेंगा गसं मानोना नोंसोरो मिथिगौ फोथायग्रा बिदा फंबायफ्रा जेरावबो नोंसोर बायदिनो सैनांदों होननानै बुंदों। जों जेब्ला बाइबेलनि जारिमिनखौ नायो नङा होमबा बै समाव जायफ्रानाखि इसोरखौहाय गावनि बासायगिरि होननानै नाजावदोंमोन बै समावबो गोबां नासयनाया फैदों। बेनिखायनो जोंनि बे जिबनावबो बियो फैगोन आरो बियो फैखानांगौ आरो फैखागोन। बेनिखायनो जोंखौ मा होनांगौ फोथायनायाव गोगोम जा जों दिनै इसोरखौनो फोथायथाबनांगौ बेखौ जोंनि जिउनि बासायगिरि होननानै फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ जों फोथायथाब आरो सैताननि जेंगा गसं सैताननि गाज्रि खामानि मावनायफोरनिफ्राय सैताननि जि गाज्रि साननायफोरनिफ्राय जोङो गावखौहाय गसंथा होननानै बुंदों। मानोना नोंसोरो मिथिगौ मा मिथिगौ जोङो फोथायग्रा जायोब्ला फोथायग्राफोरनि गेजेरावहाय सैताना गोबां आनजाद लाबोयो संसारनि गोबां जेंनाफोरा जोंखौ आनजाद लाबोयो। बेनिखायनो जों फोथायनायाव गोगोम जा आरो सैताननि जेंगाजों गसंथारनांगोन अब्लासो जिउआव जोङो जोबनो गैयै गोजोननाय आरो रंजानाय आरो बेजों लोगोसे जोङो जिउनि बासायजानायखौ मोननो हागोन। बे गुसुं रावनि गेजेरजों इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। आमेन।